UPPL हानजानि राजु नार्जारि सारनि माखासे बिबुंथिना माखासे हाग्रामा सारनि माखासे नांबुनायनि सायाव माखासे बाथ्रा बुंनाय खौसेथिनि बाथ्रा बुंनाय मोजां बाथ्राखौ एसेब्लाबो आं खोनानो मोनदों मोजांबो मोनदों तो दिनैहाय जों पलिटिक्स खालामोब्लाबो ना सोरखौबा दिनैहाय गाज्रियै बाथ्रा बुङोब्ला एसेब्लाबो जोंबो एसे बोरैबा नाङो हाजार हक प्रमद बर' साराबो हाथियारजों नाङाब्लाबो बियो दिनै मोनसे गणतान्त्रिक भाबे प्रमद बर' साराबो मोजाङै नांबोदोंमोन तो दिनै राजखान्थियाव दोलोआव राजनितिकआव हाबनाय लगे लगे माखासे बाथ्राखौ खोनासंनो गोनां जायो जेसेबांखि नोङो मोजां मावा मानो जेसेबांखि नोङो खामानि मावा मानो ना तो बे हिसाबै गोबां बाथ्राखौनो खोनासंनो गोनां जायो बा बुंजानोबो गोनां जायो ओंखायनो राजखान्थिनि दोलोनि हान्जानि मानसिफ्राबो एसे खोनासंनो नाजानांगौ तो जों आंनि बे राजु नार्जारि सारनि माखासे बिबुंथिखौसो आं एसे नोंथांमोननो होनो नागिरदों खोनानो मोनदों जोंनि UPPL दोलोनि हान्जानि प्रमद बर' सारखौबो दाखालि कयेकजन फेसबुकआव होनाय माखासे भिडिअखौ खोनानानै खना खना गाबखोमायो होननानै सरि सार क्षमा खालाम आं माखासे बाथ्राखौ एसे बुंनाय जाबाय सरि तो जाय हक नैबे राजु नार्जारि सारनि माखासे कयेकटा बाइट होनाय ना बेखौ जों एसे खोनासंनानै लानि खौसेथिनि खोथाखौनो लालायनानै गोबाङानो गोबां बाथ्रा बुंदों तो जोंबो लुबैयो खौसेथि जाजानोखौ बर' सरि गुजुनायबो जादों एसे दाखालि दै गुसु लोंबाय थानाया तो खौसेथिखौ जों बर'नि हारिया दिनै सोर लुबैया गासैबो लुबैयो जों दिनै पलिटिकेल हान्जायाव जों माने एसे आलादा जुदि थादलायोब्ला माखासे मावनाय माविनि ना बेफोरखौ एसे एरखांलायनो हायो तो जियानो जाया मानो जों दिनै खैफोदनि समाव खौसेथिया गोनांथार दरखार जानानै फैदों खारन दिनैहाय नैबे दाखालि जिहेतु अदालगुरिनिफ्राय सासे लकसभायाव देरहाना थांनाय ना बियो दिनै माखासे बाथ्राफोरखौ बुंनायखौ खोनायोब्ला होनबा जों बेफोरखौ नायोब्ला UPPL खौ माबायदिहाय मा खालामदों इनडाइरेक्टलि एसेब्लाबो एरखिनो नागिरबाय थादों खारन दिनै 25आव जों आलादा गेलेगोन बेफोरबायदि बाथ्राखौ जों बुंबाय थानायखौ जों खोनानो मोनदों एसेब्लाबो बोरैबा नाङो UPPL हान्जायाबो सानसे समाव गणतान्त्रिक आन्दलनावहाय जेब्ला PCDR जादों बा बायदि रोखोम जादोंमोन ना बै समावहाय बेसेबां आन्दलन खालामनो बिथांमोनाबो जगदान दङ बा मदद दङ खालामदों नैबे राजा लामा गाथेनायनो बा गुबुन UG ब्रह्म साराबो दिनैहाय गोबां उखैहाबनानै थानाय बा गुबुन जायगायावबो दिनैहाय उखैहाबनानै थानाय बा राजा लामा गाथेनाय बा नैबे ट्रेन गाथेनाय बेफोरबायदियाव आग भाग लादोंमोन बिबो तो जाय हक गोबां बाथ्रा बुंबाय नैबे राजु नार्जारि सारनि माखासे बिबुंथिखौसो जों खोनासंनानै लानि हाग्रामा महिलारि सारा बर'नि सासे गिदिर बिथाङा बुंनो थाङोबा रिभलुसनारि बिथाङा सासे गिदिर दैदेनगिरि बिथाङा गावनि जिउखौ दान होनानैबाबो बर' हारिनि थाखाय खामानि मावबोदोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा बड' लिबारेसन टाइगार्सखौ दैदेननायजों लोगोसे बर' माहारियारि आफादनि बिथाङा सिनस्रि बायदि हाबा मावबोदोंमोन दिनै बिथाङा BTC खौ 17 बोसोर बिथाङानो दैदेनदों बिथांनि दैदेननायाव माखासे मोजां खामानिबो जालांदों गतिके दिनै बिथाङा बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट BPF नि बिथाङा आफादगिरि गतिके आं खोनाबाय थादों जोंनि UPPL नि दैदेनगिरि आरो BPF नि दैदेनगिरिफ्रा सावरायबाय थादों ज' जालायनायनि मोनसे लामाथिं आगान सुरदों होननानै आं खोनादों बेखौ खोनानानै आं जोबोद रंजानाय मोनदों जोबोद गोसोआव गोजोननाय मोनदों जोंनि ओनसोलाव जोङो बर' हारिया मोनसे जोबोद फिसा हारि बे फिसा हारियाव मोनथाम मोनब्रै मोनबा बेबायदि राजखान्थि हान्जा थानाया जोंनि थाखाय माने बियो सास्टेनेबल नङा बेनि थाखायनो जुदि BPF आरो UPPL हान्जाया जयै माने ज' जालायलायनानै जुदि बे ओनसोलनि राजखान्थिखौ दैदेनोबा बे ओनसोलनि समाजखान्थिखौ दैदेनोबा बे ओनसोलनि जौगानायनि हाबाफारिखौ मावोब्ला आं सानो बेयाव जेबो हेंथा थानाय नङा आरो जों बर' माहारिनि थाखाय बेयो मोनसे गिदिर मोनसे एचिभमेन्ट जागोन गिदिर मोनसे जाफुंसारनाय जागोन बेनि थाखायनो आं इसोरनाव आर'ज गाबदों दिनैनि दिनाव जे जोंनि हाग्रामा महिलारि सार दैदेननाय BPF आरो जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय UPPL नि दैदेनगिरिफ्रा गावजों गाव जिरायलायनानै सावरायलायदों ज' जालायनायनि खाबास खालामलायदों बियो आंनिल' नङा साफ्रोमबो बर' रायजो राजाल' नङा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजानि मोनसे रंजानायनि खौरां आं मिजिंथियो बे हाबाफारिया जाफुंगोन
आरो जाफुंनायजों जोंहा आद्रा थालांनाय जेफोर हाबाफारिफोर दं जोंनि बर' माहारिनि जोंनि राजखान्थियारि आयदायाव थालांनाय हाबाफारिफोर समाजखान्थि बिथिङाव थालांनाय आयदाफोर थुनलाइनि बिथिङाव थालांनाय आयदाफोर गेलेनाय हारिमु बिथिङाव थालांनाय आयदाफोर हा हु रैखाथि होनाय आरो हारिनि राजखान्थिनि इयुनखौ गोख्रों खालामनाय बे बिथिंखौ जाहाथे गासैबो मावफुंलांजोबनो हायो फिसा फिसौ सार्थखौ नागारनानै जोंनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे गोसो मिलायलायनानै ज' आखाइ हमलायलायनानै जाहाथे खामानि मावलायनो हायो बेखौनो आङो दैदेनगिरिफोरनिसिमबो खावलायहरदों आरो आङो आफा इसोरनाव आर'ज गाबदों।